सोर जागोन आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा ना सर्बानन्द सन'वाल? रायजो राजा आरो ससियेल मिडियायाव गासैयावबो गोसारनानै दं बे सोंलुआ। दिनै 12 बाजियाव फोसावनाय जागोन जोंनि आसामनि गिबि मन्थ्रिखौ। सेन्ट्रेल मिनिस्टारफोरजों लोगोसे गासैबो आसामनि बिजाथिफ्रा ज' जानानै दिनै थिरांथा लागोन आसामनि गिबि मन्थ्रिखौ। मोनथिनो मोननाय बादिब्ला हिमन्त बिश्व शर्माजों गासै 40 एमएलएफ्रा सापर्ट खालामो होननानै सुलुङाव मोनथिनाय जादों। बे सोंलुआनो जों बयनिबो गोरबोआव सोमजिखांनानै दङदि आसामनि फैगौ गिबि मन्थ्रिया सोर जागोन आरो सर्बानन्द सन'वाल ना हिमन्त बिश्व शर्मा। सेन्ट्रेल मिनिस्टारफोरजों लोगोसे आसामनि गासैबो एमएलए बिजाथिफोर बिधान सभा बिसायख'थिनि गासैबो बिजाथिफोरजों लोगोसे दिनै सावरायनानै फोसावनाय जागोन आसामनि गिबि मन्थ्रिखौ। बावैसो 12 बाजिनि उनावनो जोङो मोनथिनो मोनगोन जोंनि आसामनि गिबि मन्थ्रिखौ हिमन्त बिश्व शर्मा ना सर्बानन्द सन'वाल। दिनै 12 बाजिनि उनाव जों बयबो मोनथिनो मोनगोन जोंनि आसामनि गिबि मन्थ्रिखौ। सेन्ट्रेल मिनिस्टारफोरजों लोगोसे आसाम बिधान सभानि गासैबो बिजाथिफोरजों लोगोसे दिनै सावरायनानै फोसावनाय जागोन जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि।